क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 28 नं गसाइगाव बिधान सभा बियाबनि सिङाव थानाय खासियाबारिनि गेवलां गेलेग्रा फोथार एबा आर'नाइ फोथाराव आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया सनिबारखालि दावबायफैगोन। बिथाङा गसाइगाव दावबायफैनानै सनिबारखालि मोनसे गिदिर सुबुं गौमा हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। बेनि फारसे नोजोर होनानै दिनै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया बे सुबुं गौमा खुंनो लानाय जायगायाव नुजाथिहैनानै लाहार फाहार खालामनायखौ नायगिदिंहैयो। गुबुन फारसेथिं एमएलए लरेन्स इस्लारियाबो बे फोथाराव नुजाथिहैनानै साखाफारा खालामनायखौ सुलु लाहोयो। सनिबारखालि खुंनो लानाय बे हाबाफारियाव गोबां रायजो राजाफ्रा जाहाथे बाहागो लाफैयो बेनि थाखाय मावफुं सोद्रोमा रन्जित बसुमतारिया खौरांगिरिफोरनि गेजेरजों खावलायहरो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' आरो बिजेपि इउपिपिएलनि गोबां दैदेनगिरि सोद्रोमाफोराबो बाहागो लागोन। ओरैनो केम्पेइना फैयै फैयै जोबनायनि लामायाव फैगासिनो दङ। 27आनो जोबथा सान, 30आव बिसायख'थि जागोन। दा बे केम्पेइन टाइमावहाय जोङो गोबां स्ट्रेटेजि लादों आरो चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सारखौ जोङो स्पेसियेलि जेरावहाय आङो जमदुवाराव इउपिपिएल दोलोनिफ्राय इनचार्ज हिसाबै मोनदों, नैबे खासिबारियाव लादों। बेवहाय जोङो 15,000 टारगेट लादों। बारा जागोन जानाया, खिन्थु जों मिनिमाम 15,000 लादों। ओमफ्राय गाबोन 9 बाजिनिफ्रायनो प्रग्रामा जागोन। नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोंनि खासिबारि ओनसोलनि साफ्रोमबो जोंनि मुस्रि जिरन बसुमतारिखौ सापर्ट खालामग्रा रायजो राजासिम खावलायहरबाय। लोगोसे खाथि खालानि मानसिफोर जायफ्रा सोलायनायखौ लुबैनानै जिरन बसुमतारि बिथांखौ सापर्ट खालामनो फैगासिनो दङ, बिथांमोनखौ बे जथुम्मायाव नुजाफैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय। गिबि मन्थ्रिजों लोगोसे सोर आलासि बाहागो लाबावगोन? ओरैनो जोंनि गाहाय मावफुंगिरि बिथां मानगेरेट प्रमद बर'आबो थागोन। बेनिफ्राय आसा खालामदों डेपुटि चिफ बिथां गबिन्द बसुमतारियाबो फैगोन। खिन्थु माखासे टेकनिकेल प्रब्लेम जाबाय थानाया जादों, होजोंबो माखासे प्रग्राम लानाय जादों नालाय सानजाहाबो, बेनि थाखाय सफैयाबो जानो हागौ। बेनि अनगायैबो जोंहा गोबां इएमफोर दङ, लकेल एमएलएफोर दङ बिटिआरनि, बिथांमोनाबो बेवहाय बाहागो लागोन।